खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 2 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि न'खराव अनलायनाय फैगोन अनलायनायजों न'खरनि खौसेथिया गोख्रोंसिन जागोन खामानिनि थाखाय जयै थांखि लागोन वृष राशि मोजां सान गोसोआव साननाय गोथार फिथाइखौ मोनफुंगोन गोसोनि थुलुंगाजों जायखिजाया खामानिखौनो मावफुंगोन मिथुन राशि गोसोआव सांग्रांथि फैगोन बबेबा मोनसे खामानि मावनायनि सिगां सानग्रोगोन गोसोनि सानखांथिया गोख्रै जागोन कर्कट राशि दावबायनायनि फारसे मोजां जानाय नङा हरखाब दावबायनायाव जेंना नुजाथिगोन गारि मथरजों दावबायनायाव सांग्रां जा सिंह राशि गुबुननिफ्राय मोजां थुलुंगा मोनगोन गोसोनि थुलुंगानायजों खामानिफोरखौ गोख्रै मावफुंनो हागोन साननायफ्रा दाजाबथा जागोन कन्या राशि न'खराव जायखिजाया मुवा बेसादा खहा जागोन खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा जोथोन लाखिनाया नोंथांनि साबसिन तुला राशि बेफार फालांगिनि फारसे मोजांसिन फालांगियाव गोबां मुलाम्फा जागोन आंखालनि समाव आय फैनायखौ लानानै गोजोनगोन वृश्चिक राशि गावनि फारसे सांग्रां जा हरखाब गोग्लैगोन देहायाव बायदिसिना जेंनाफोर नुजाथिनो हागौ धनु राशि दिनै नोंथांनि मोजांसिन सान न'खराव गोदान आलासि फैगोन गोसोनि हास्थायनाय बायदियै गोदान फिसा मोनगोन मकर राशि हरखाब मोजां खामानि मोननायनि खाबु दं गोदान खामानिनि फारसे गोसो होगोन गावनि नाजानायनि सायाव मोनफुंनाया सोनारगोन कुम्भ राशि न'खराव मोजां थासारि जानाय नङा बिसि फिसायनि गेजेराव नांलायगोन फिसा जेंनाखौनो गिदिर खालामगोन मीन राशि गारि मथर सालायनायाव सौदावगोन गुबुन जायगायाव दावबायहैनायनि सिगां सानग्रो दिनै नोंथांनि न'आवनो थानाया साबसिन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन